लोगोफोर आं बे कबिता इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ खुलुमहरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय जोंहा अमा बेदरजों थास' बिबार संनो नागिरदों दिनै फार्स्ट टाइम। लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा, ओमफ्राय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो। अमा बेदरा आधा केजि लाबोदों। ओमफ्राय नै थास' बिबारा न'आवनि आरो थास' बिबारा। ओमफ्राय लोगोफोरना खानायखौ होआलायासै, ओमफ्राय सायनायखौबो होआसै लोगोफोर। ओमफ्राय दा ओंख्रि संनायखौल' खिन्थालांसै आं, लोगोफोर नायलांबाय थादो आरो। दा बानलु गोरलै होनोसै, ओमफ्राय सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, बानलु सामब्राम देबाय। दा बानलु गोरलैखौ होनोसै थास' बिबाराव। लोगोफोर थौआव संखाबाय नै थास' बिबारफोरखौ थौआव संनांगौ नालाय, दा थाव होबाय आरो बेदरखौ आराम एवनानै लाग्रोनोसै। बनानै जायालाय नै अखा हाबाय थानायनि नै बेदर होफैनोसै। अरा बरिया जोंखाबाय नै जोंना। ओइ मा संख्रियाव जिरायनाङा माबा सोर मोजां मोनो अमा बेदरजों थास' बिबारजों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो। मा जादों नोंलाय? मा जादों नोंहा? मेथाइ? मा मेथाइ? आरामसे संख्रि आरि होनानै लागोन। बोरै नायनोसै माबायदि जागोन। मा बेदरखौ एवनानै लाग्रोबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दा बेदरखौ बोखांलायला होजायो आं। दै होनोसै आरो दै होनानै आरामसे ग्लब ग्लब गोदौनोसै लोगोफोर। रन्दै होबा साबसिन जायो। ओमफ्राय रन्दैखौनो दोननो बावदों आंहा। ओमफ्राय दा दैखौसो होनांसिगोन। गगा मोनदोंलै, गारामा थाबथा मोनगासिनो नै। दै होबाय दा एसे होबावनांगौ लोगोफोर। दा आं थास' बिबाराव होनो लेबु लायनो नागिरदों आरो। लेबु होबा बांद्राय मोनामनाय मोना। ओमफ्राय मैथाबो होजायो होजानाया, ओमफ्राय मैथाजों एसे मोनामनाय मोनो। ओमफ्राय आं दा लेबुसो होगोन। नायलांबाय थादो लोगोफ्रा। नै लोगोफोर जोंना लेबु फिथाइया नै ओरैबायदि थायखादों, ओरै दंजोबो। थाइसेयानो थोयो होनबाय। बिराद फिथाइ दं नै लोगोफोर। गल लेबु होनो बेखौ, गल लेबु। अयथासार रोसि बुरजा जायो नै गल लेबुआ। ओमफ्राय नैबेथ' नै अयथासार फिथाइ आरोना लोगोफोर। सिरिबावबायसो नोगोदनो। फानबाबो नांलाया, ओमफ्राय सिरि गारजोबोसो दा। ओमफ्राय नै थाइथाम लाबाय आं। थाइसेयानो थोयो, थाइसेल' होगोन, एसेल' होगोन नालाय। ओमफ्राय नै
बेखौ था संख्रिबानलुजों जानो लादेरबाय आङो थाइनैखौ लोगोफोर नायलांबाय थादों लोगोफोर दा ओंख्रिया बरिया जाबाय ओमफ्राय दा लेबु होनोसै आरो आं लेबु हाखावनानै ओमफ्राय ओंखाम जानोसै नो थास बिबारजों अमा बेदर बानलु आंसो मेजेम बानलु थुफ्लेनानै लानोसै गोथाव जादों थास बिबारा दिनैसो मोनजाजेनबाय बरिया